खुलुमबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो बाथ्रा बुंनो फैदों आरो नोंथांमोना आंनि बुंनाय रावफोरखौ गाज्रि मोननो नाङा आङो गाज्रि भाषा बुङा आरो नोंथांमोनाव सोंनाय बायदिसो आरो बे भिडिअआ नोंथांमोनाव आं कुइसनसो सोंहरगोन जेब्ला जोङो इउटुब फेसबुक खुलिनानै नायो अब्ला खालि भाइरेल भिडिअखौल' भाइरेल जाबाय थानाय नुनो मोनो आरो ना भाइरेल जाबाय थानाय नुनो मोनो ओमफ्राय मा होनो जेब्ला जों मोजां पस्ट खालामो मोजां भिडिअ हगारो बेफोरबायदि भिडिअआ मोनसेबो शेयार जाया ओमफ्राय भाइरेल जानो थाङा आरो बेफोरबायदि भिडिअखौ रावबो शेयार खालामा जेब्ला नों गाज्रि भिडिअ आपल'ड होगोन बे भिडिअखौ नागिरग्राया ओरैबायदि थागोन आरो खिग्रोमाया जेरै खि उरनानै नागिरो गोथाव नागिरो बैफोरबायदिल' उरै नागिरबायो आरो ना बबाव सोरनि भाइरेल जादों सोरनि जायाखै बेफोरबायदिखौल' नागिरबायो आरो ओरैबायदि नागिरगोन कि मोननाय लोगो लोगो बिनि भिडिअखौ मा खालामो डाउनल'ड खालामगोन बा स्क्रिन रेकर्ड खालामनानै बिसोरो गाव गावनि इउटुब बा फेसबुकफ्राव आपल'ड खालामना होयो आरो जेब्ला जों मोजां भिडिअ आपल'ड खालामनो थांगोन सोरनिबा हेल्पिं भिडिअफोरनि बा आंनि न'खरनि आंनि जे जानानै थांनाय जों भिडिअ हगारदोंमोन बा माबादोंमोन बे भिडिअफोरा मोनसेबो भाइरेल जानो थाङाखैमोन आरो जोङो जोंनि चेनेलावल' जों नुनो मोन्दोंमोन मालायफोरनि चेनेलाव जों मोनसेबो नुनो मोनाखैमोन आरो सोरनिबा गिदिर इउटुबारफोरनि होन सोरनिबा माबायानो होन जों रावनिबो चेनेलाव नुनो मोनाखैमोन आरो ना बेफोरबायदिखौ दा भाइरेल जागासिनो ना मोननै मोनथाम भिडिअ भाइरेल जागासिनो दङ दा सनिया कुइननि होन दाखालिनि आदा एमजे मोना भाइरेल जानानै थांखांबाय बेफोरनि बे भाइरेल जानाय भिडिअफ्रा हगारनाय लोगो लोगो बिसोरनि भिडिअआ एकदम भाइरेल जायोमोन आरो ओमफ्राय दा सनिया कुइननि भाइरेल जागासिनो दं बेफोरबायदि भिडिअआ एकदम ओरैबायदि भाइरेल जायो आरो ना बुंनो नाङा दाथ' खुलिनोनो हाया फेसबुक खुलिनाय लोगो लोगो सनिया कुइनखौल' नुनो मोनो नोंथांमोनाबो नुदों जानांगौ नङा होमबा बेखौनो आं सोंनो थाङो जे भाइरेल जानाय भिडिअखौ सापर्ट खालामनांगौ ना बै मोजां सोरबा हेल्पिं खालामनायनि सोरनिबा हेल्पिंनि माबा हगारनाय सोरबा लोमजानायनि थाखाय हेल्पिं बिनाय बेफोरखौ सापर्ट खालामनांगौ नोंथांमोनानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आरो ना दा ओरैबायदि नुनो मोनो खालि भाइरेल जानाय भिडिअखौल' जोङो बयनिबो चेनेलाव नुनो मोनो आरो फेसबुक खुलिनाय लोगो लोगो मोनसेल' नङा मोननै मोनथाम ग्रुपाव जोङो नुनो मोनो आरो बेफोरबायदि भिडिअखौ दा आं बेनिखायनो बिराद दुखु मोनो आरो ना मानो होनोब्ला जों मोजां भिडिअ हगारोब्ला मालाबाबो जोंनि भिडिअआ भाइरेल जानो थाङा आरो ना गाज्रि भिडिअ खालामबाल' ओरैबायदि भाइरेल जायो बुंनो नाङा गिदिर इउटुबारफोर बा सोरबाफोरबाबो बे खालि बे भाइरेल जानाय भिडिअखौल' नागिरो आरो मानो होनोबा बिसोरनो थाखाय भिउसल' नांगौ नङा होमबा भिउसनि थाखायल' आरो सोरनिबा हेल्पिं भिडिअ फैबा है बेफोरखौलाय मा नायनो होननानै बेफोरो फैसासो बिनो फैदों होननानै एकदम एरगारना गाहरखायो आरो जेब्ला बै माबा फैबाय भाइरेल भिडिअ फैबाय अब्ला मा होनो जोंना कन्टेन्ट फैलायबाय कन्टेन्ट मोनलायबाय जों मोनसे गोदान कन्टेन्ट मोनलायबाय होननानै साननानै एकदम माबाखायो आरो ना नायथाबबायगोन आरो सोर मा बुंदों सोर मा बुङाखै सोरनि कन्टेन्टआ माबायदि बेखौल' नागिरबायनानै आपल'ड हगारगोन आरो चेनेलाव स्क्रिन रेकर्ड खालामबायसै डाउनल'ड खालामबायसै इउटुबफोरनिफ्रायबा ना फेसबुकआवबाथ' सोरबा डाउनल'ड खालामनो रोङिफ्रा मा खालामगोन स्क्रिनसो रेकर्ड खालामना लानोसै बिदिखौ माबायो आरो आपल'ड खालामना लाफिननोसै दा बेफोरबायदिनो आरो दा आंनि दुखु मोननाया बेनोसै कि मोजां भिडिअ हगारबा मानो भाइरेल जाया ओमफ्राय गाज्रि भिडिअआल' मानो भाइरेल जाबाय थायो आं बेखौल' सोंनो फैदोंमोन नोंथांमोनाव आं सोरखौबा इगनर खालामनो फैयाखै सोरखौबा गाज्रि बुंनो फैयाखै आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय लोगोफोर आं गाज्रि बुंदों मोजां बुंदों बाय बाय